जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौमोन बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लायाखै आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय थाबाय नै दा दिनै 31 तारिख जोंना गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय जोंनि सिगांनि बिग्रायारि बे मानव गेदेर बिदामोन एक्स एनडिएफबी फ्रा दिनै साब्रै गबाय दा बे साब्रै गनाया एक्चुअली डिक्लेयार होआखै सोर मा नाम दा बेजोंनो लोगोसे माखासे गोबां एक्स एनडिएफबी फोर गयै दंबावो दा बेखायनो बैसोरखौबो बख'नो थाखाय दानि जे सरकारा जे मोजाङैनो जुदि मावना होयोब्ला निश्चय बे दा इउपिपिएल सरकारनियाव फोथायनाय थागोन दा आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दा फोरमायनो सानदों माखासे एक्स एनडिएफबी दिनै हियारिं दंमोन बे हियारिंआ फेल जादों नाथाय एक्स एनडिएफबी नि जे नखरनि मानसि जिनि बिसिनिफ्राय गोबां दुखु दङ बिसोरनियाव जानाय लोंनायनि अबस्था गाज्रि आरो फिसा फिसौ फोरोंनायनि दा 10 बोसोर 15 बोसोर 30 बोसोरसिम जानाय केसा दासिमबो दङ अब्ला नोंथांमोना जे बिसिनि नखरनिफ्राय बिसिनि नखरनिफ्राय गाबा मोखां दुखुजों बुंफबनाय जे खुगानि रावखौ खोनासंदो रायजोफोर जोंना दा हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो जेराव बेसे गोबाव जाखो दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो नोंनि फिसाया एनडिएफबी नामा एनडिएफबीआव दंमोन आं बबे जायगायाव बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो बबे जेलाव दं गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो NIA फोर बिजिर नोंथाङा गथ' गथाय दं नामा गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो गथ'फोर न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो बेखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौमोन बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाहैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ बहा आब'ना गामिया बहा बिजनि बेसरगाव होनो आंना सरकाराव जिहेतु एनडिएफबीनि दैदेनगिरिफ्रानो दङ दा बिटिआर प्रमद बर' दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं न'खरनिफ्राय बे दुखुथिया न'खरनिफ्राय जेसेबां मोदै गनाय जायफ्रा बेबायदिनो हारिनि थाखाय 34 इयार्स स्ट्रागल खालामनानै नांबोनानै दिनैसिमाव जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बड'लेण्डनि थाखाय जिउ बावसोमबोनानै नाथाय दिनैसिमाव माबे हालोदाव सान्थि सुक्ति गायसनसेयावबो सान्थि सुक्ति एकर्ड खालामसेयावबो दिनै मानि थाखाय जे बर' हारिनि थाखाय दावहा नांनाय जे जोंनि बड'लेण्ड सेफगार्डनि थाखाय दावहा नांनायाव माने दिनैसिमबो उदां अख्राङाव फैया रायजोफोर नोंथांमोनहा बे दुखुथिया जे न'खरनि जे बिसिनि गाबनाय जे फिसाया जे दासिमबो जेलाव दङ बिनियाव नोंथांमोनाबो निस्सय नोंथांमोना गोसोआव दुखु मोनाखैना अब्ला नोंथांमोना मा सानो दानि जे सरकारा थाबाय थानाय अब्ला बिथांमोना जे सरकाराव थानाय मानव गेदेर सारमोना जे बिसिनि थाखाय जेनो दा केसआव जे हियारिंआव थानायफोरनि थाखाय मावाखै नामा दा गिदिर सोंलु दा रायजोफोर
नोंथांमोना मा सानो बेनि थाखाय जे सरकारा जुदि मावाब्ला दे शान्ति सुक्ति एकर्ड खालामनायनि मिनिङानो लेस मा जेनेबा बिटिआर पिस एकर्ड बहा थांगो बे मिनिङा सारमोना बेफोरखौ जे एकर्डनि सिगांग्रो बै समाव बर'नि मोजां मोजां मानसिजों जेन साननो हनो गोरोंजों बेखौ शेयारिं खालामगोरलायनानै बेखौ बोरैबायदिबा खालामजागोन बेखौ एक्स NDFB खौ जेब्ला बिटिआर सुक्ति जागोन सुक्ति जायैनि सिगां गासै जे सुक्ति जानायजों लोगोसे जोंनि बिटिआर सुक्तिजों एक्स NDFB नि गासै बे सुक्तिजोंनो लोगोसे गजोबनाय जाबाय बेफोरबायदि जुदि खालामलायोबा मोजां जागौमोन नामा किन्तु बिसोर नैबे जेके मोसाहारिया बेलाय मा जातिनि कन्ट्रिबिउसन दं बेलाय मबेनिफ्राय मालानिफ्राय जोनोम जाजेना बेफोरबायदि बुंनो हागौ किन्तु जाति हिसाबै बर' हारियाव जोनोम जानाय हिसाबै बयहाबो हिउमेन राइट्सआ बयहाबो दं रायजोफोर बेखायनो नोंथांमोनहा बे दुखुथिया न'खरनि गाबनाय दासिमबो बर'नि थाखाय थै बावबोनायनि थाखाय दा दिनैसिमाव मा परिस्थितियाव थाबोखो नाथाय बयहाबो मोनजानो लुगैयो जे गाव गावनि न'खरखौ जे बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै बे उदां अख्राङाव जुदि फैयोब्ला निश्चय बयबो मोजां मोनगौमोन दा नोंथांमोनहा दा बे भिडिअ लाबोनायनि सायाव दा बे भिडिअनि सायाव नोंथांमोना बे दुखुथिया न'खरनि सायाव मा बिबुंथि होनो सानो अब्ला नोंथांमोना मा बुंहरनो सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा बे लाइक आरो शेयार खालामना हो कमेन्ट खालामना हो आरो जायफ्रा चेनेलाव गोनां चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय रायजोफोर